सिगाङावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। बे बोसोरनि फैगौ 1 सेप्तेम्बर खालारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि बाथाबारिनि फोथारावहाय दिहुनजानो गोनां आदा प्रबिन बर'नि बोसोन आरो बिथोन बायदियै सोलिनाय अख्रां गंसे सावथुनखौ बे दिनखालि बेखेवनाय जागोन। बेनि थाखायनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोंजों लोगोसे हेफाजाब होफैनो आरो नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाब्लिक गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर' थेरापिस्ट बङाइगाव सापागुरि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर' थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सेटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर, नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाब्लिक गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइना फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, ओमफ्राय सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जादोंमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आङो, मोजां थाबायनो हाबाय।